मानगोनां स्पिकार सार नोंथांनि गेजेरजों आरो मानगोनां इएम बिथांनिसिम मोननै होबथानायनि सोमोन्दै मोननै कुइसन दोनदों। दा बे जाहैबाय मोनसेया जाहैबाय नामलबाङा दैनि गेजेरजों खुरखाजानाय आरो बेयाव एन्सारखौ आं मोनबाय गान्दाबिल गामि जेनाखि खुरखादों आरो निश्चय निउसाव नोंथांमोना नुदों दा बेयाव नर्दार्न इभान्जेलिकेल लुथारेन चार्चनि मोनसे गिर्जा दं। गिर्जाया थांहां अबस्था जानानै दं आरो एमएलए बिथां लोगोसे इएम बिथाङाबो गिदिंहैदों। आङो खोनादों रिपर्टखौ मोनदों। बेनिफ्राय बेयाव अलरेडि न'खरनैया बे साइड जानांबाय, जायगाखौ नागारनानै साइड जानांबाय आरो बेयाव 2.22 कौटि रांनि सेंसन दङ। गोबावसै बियो जानाया। दैज्लांनि सिगाङावनो बेखौ खामानिखौ मावनो हायोमोन, किन्तु बेवहाय कन्ट्रेक्टर खामानि सेलायनायाव गामिनि आरो सोरबा सासे गामिनि कन्ट्रेक्टर, बेनिफ्राय गामिनि मानसिफोर हमनाय, स्किम होसोग्राफोर हमनाय, बेनिफ्राय सोरबा सासे एसे माबा जानायाव नांलाय खमलाय जानायाव मेलायियाव बे लेट जादों। बे आंनि रिपर्ट। लेट जानायखाय बे खामानिया मावनो हायाखै। जुदि खामानिखौ समाव जुदि मावनो हायोमोनब्ला निश्चय बियो खुरखानाय नङामोन आरो दा गेरेन्टि गैया। अनारेबल मेम्बार, बे सानैनि न' खुरखा जाबाय, कम्पेनसेसन मोनदों ना मोनाखै? कम्पेनसेसनावथ' दासिमाव होनाय जाथ'वाखै। आंनि रिपर्टआव होनाय जाथ'वाखै। बेयावबो बुंदों होनाय जाथ'वाखै। आरो मोनसे कुइसना जाहैबाय सिसुबारिया थांनाय बोसोरावनो केलकाता सिसुबारि खानामाख्रा बेयाव बयबो थांदों। मानगोनां स्टेटनि मिनिस्टार पीयूष हाजरिका बिथाङाबो फैदों। जोंनि मानगोनां सीएम साराबो थांदों आरो गोबां थांदों, दैदेनगिरिफोर थांदों, रिलिफबो हैदों। थांनाय बोसोराव गोबां थांदोंमोन, रिलिफबो हैदोंमोन। बेनिफ्राय देग्लाय बारा थांनाय जायाखै। थांदों माखासे लिडारफ्रा थांदों, सीएम बिथाङाबो थांदों, साराबो थांदों। बेनिफ्राय दासिमाव बिसोरो रिलिफ केम्पआव दङ। माखासेया दै रानबा गावनि जायगायाव थाङो, माखासेया रिलिफआव दङ। दा बेनिखायनो आङो सोंदोंमोन बेयाव एन्सारखौ होदों जे माने हा होनायनि सिसुबारि रिलिफ केम्पआव थानाय सुबुंफोरनो थाहैनो एबा हा नागिरनायनि खामानिखौ चिरां जिल्ला दै दोन बिफानाव बे आयदाया गैया। दा जिखुनु गोबां गैयाब्लाबो बेयाव दैबानाफ्रा होनो हायाब्लाबो, बे डिपार्टमेन्टआ होनो हायाब्लाबो, जिहेतु गोबां लिडारफ्रा थांबाय, स्टेटनिफ्राय फैबाय आरो बे बोसोरै मोनसे समस्या। बे समस्याखौ जाहाथे पार्मानेन्ट मोनसे सलुसननि थाखाय बेबस्था लायो आरो लोगोसे जायफ्रा हा गैला बे हा गैयिखौ जाहाथे थाबैनो बेबस्था खालामनानै होयो, आं बेखौ खावलायदों। आरो जि गान्दाबिलनि न'खरनि थांजानाय न'आव थांजानाय बिसोर जाहाथे थाबैनो रिहाबिलिटेसन मोनो आरो बियो जों सिगाङाव भुल जालांबाय। जाहाथे खामानि सेलायनायाव गभर्नमेन्टनि जिनिखि फैसा बियो जाहाथे मावनांगौ समाव जाहाथे खामानिया मावजायो, जाहाथे थाखा फैसा कन्ट्रेक्टरफोरनि सेलायनायाव जाहाथे खलम जाया, लेट जाया आरो नस्थ' जाया। आङो बेखौनो खावलायनानै जि कुइसन एन्सारखौ मोनखाबाय आरो बेखौ मा एन्सार होयो मानगोनां इएमआ, बिनि सायाव आङो आरोबाव नोजोर बोनानै आंनि जिनिखि सोंनाय बेखौ एसेयावनो फोजोबबाय। मानगोनां मावफुं सोद्रोमा, मानगोनां स्पिकार सार, बिथाङा एन्सारबो मोनबाय। आं सानो बिथाङा जे बुंदों जे ठिकादारफोर सोलायनाय खामानि बिदि बांद्राय जाद्रायाखै। बेथ' आं अफिसियेल, खिन्थु दैज्लां बोथोरखाय बे खामानिखौ मावनो एलाव होआखै। दैज्लां बोथोर जोबनाय लोगो लोगो बे खामानिखौ स्टार्ट खालामनाय जागोन। आरो जे कम्पेनसेसननि खोथा बुंदों बे जोंनि डिपार्टमेन्टआव गोग्लैया, वाटार रिसोर्सआव। सिसुबारिनि बाथ्रायाबो बेनो, एखेयानो। दा आङो दाखालिसो भिजिट खालामना नायदों। बे जिहेतु भुटाननिफ्राय फैयो दैया, बेखौनो पार्मानेन्ट नङा, ओरै फैगोन ना मा फैगोन हमनोनो हाया। बेनि आगोल आं थांबावदों, माने बे चार्चआ थांहां जाबाय, बेसेबांबा गोजान दंमोन।
दा ओंखायनो बेजों मोनसे जोङो आं दाख्लै बुंबोदों साहानिफ्राय गोजौ लेभेलनिफ्रायनो फकलेन लानानै माने डाइभारसन खालामनो हायो नामा बेखौबो खालामनो आङो नायबाय थादों आरो जों चिफ सारजों जों जिरायदों मिटिं जिरायबाय थादों एसअपिटि फान्डआ थोजासे नङा बेजोंहाय बे बिटिआरनि बे दै होबथानो हानायनि खुनु केपासिटि गैया बेनिखायनो दिल्ली सरकारजों रायज्लायदों आसाम सरकारजों रायज्लायदों आरो प्रप'जालबो फाथायदों खोब सम्भब बे खानापारा नांगालभाङा बेखौ लानानै हयथ'बा मोनसे गिदिर मोनसे पेकेज मोननायनि चान्स दं आरो बेखौ मोनोबा खालि अनलि फर बेल' नङा गुबुन गुबुन दैमाखौ थिग खालामनो थाखाय रायज्लायबाय थादों आरो बे जायोबा थिग जागोन मानगोनां इएम सारनिसिम बिथाङा जे एन्सारखौ होदों थिगैनो दं आङो सिगाङावबो बुंखाबाय जे नोंथांनि डिपार्टमेन्टआव हा होनो हाया अनसुंथाइ होनो हाया बे थिग जिहेतु गोबां अथ'रिटिबो थांदों हिसाबै बे अथ'रिटिया जाहाथे माबा मोनसे बेबस्था खालामना होयो आं बेखौ खावलायदों आरो बबे समाव बे खामानिया इएम खामानि सेलायनायाव जुदि माबा जादोंमोन समस्या जादोंमोन बे जिथु नङा होनबाय नोंथाङा बेनिखायनो वार्ड अर्डारखौ जाहाथे बबे समाव वार्ड अर्डार जाया खामानि मावनायनि बेखौ मोनोब्ला मोजां जायो नोंथांनो बेखौ आं दा दसे उनावनो हरगोन बे जोबनायनि उनावनो खारन दा अनलाइन जायो बेखौ सोरबा स्कुलनिजों खोथा गैया अनलाइन जायो नालाय जाय मोनगोन बेनिनो अर्डार हरो जायहा नम संख्रि मोनो थिग दङ जोंहा हा आरो फरेस्ट बिफाननि बिथाङा बुंनो नागिरदों सलुसनखौथ' हा बिफानानो खालामनांगोन बेखौ जिहेतु अक्सियानो गैलाबा नै नाम्बारनि शिशुबारि रिलिफ केम्प बेनि सायावहाय हा राननायनि जा हाबाफारि बे हा राननायनि हाबाफारिखौ आं थांनो हायाखिसै थासारि सार्कल अफिसार डिएफअ बिथांमोनजों लोगोसे जोंनिनो सरकारनि सासे लकेल एम बसुमतारी सारखौ हरफानाय जादों आरो गावहाय शिशुबारि केम्पआव थानाय रिलिफ केम्पआव थानाय जेसेबां न'खरफोर दङ बिथांमोनहा हा होनायनि हाबाफारिखौ दाखालि जोङो लाखाबाय रानखाबायबो हाया दा गुबै खोथाया माखासेया बे जि जायगायावहाय सरकारा हा होनो नागिरदों बिथांमोना थानोसै गोसो गैया खावसेया अब्लाबो जायहा गोसो गैया बेखौ जों बुंनो हाला खिन्थु सरकारा खाथियावनो शिशुबारि जा रिलिफ केम्प दङ बे रिलिफ केम्पनि फिल्डजों नांजाबनाय माखासे जोंहा फरेस्ट लेन्डजों एटाच रेभिनिउ लेन्ड दङ बे रेभिनिउ लेन्डआवनो रानना होनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय आरो बे हाबाफारिखौ मावजाय जोङो जाय थानो गोसो गैया बेखौथ' जों जबरदस्ति खालामनो हाया नै नाम्बारावहाय जा गान्दा बिल साउथ गान्दा बिलनि केस बे रिपर्टआ आं मोनाखै आं सार्कल अफिसारजों रायज्लायगोन खिन्थु शिशुबारिनि जा गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौ रिहेबिलिटेसन बे रिहेबिलिटेसनखौ आंनि आन्दाजावथ' मोननांगौ गासिबो जायगायावनो मोनजोबबाय 95,000 खरि बेवहाय मोनदोंना मोनाखै आं सार्कल अफिसारजों सावरायनानै कनफार्म खालामगोन सम्भब जेरावबो मोनजोबखाबाय हिसाबै बिथांमोनाबो मोननांगौ